तो हेलो गाइस वेलकम बैक अगेन आंनि मोनसे गोदान भिडिअ गासैखौबो जाफिनलायबाय लानानै फैलायबाय नोंथांमोननि सिगाङाव मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ दिनै भिडिअ जोबोद इन्टारेस्टिं जागोन नोंथांमोना नायलांबाय थादो नै लोगोफोर खानायखौ दहायल'सो सिनदो आरोना आङो सापरतावहाय फुङाव थांदोंमोन आं फुंनि 7टासोआवनो थांदोंमोन ओमफ्राय खानायखौ सिननानै आरामनो फैदो आरोना माबोरै नुदो कमेन्ट खालामना खोन्थाहरबानो जाबाय खिन्थु दाबो दुगैयाखै आरोना खानाय सिननानै ओमफ्राय दा आक' दुगैयालासिनो बेफोरबायदिनो दा हाथायाव थांखानोसै आरोना सेन्देल लानो गोनां दं आंना सेन्देलखौ लानोसै नायनोसै माबोरै सेन्देल लानाय जायो नोंथांमोन नायलांबाय थादो भिडिअखौ मबाइल बानायनो होदोंमोन आरोना दाख्लै देवबारै डिसप्ले थांदोंमोन नालाय ओमफ्राय बे मबाइलखौ बानायनानै लाबोबाय ओमफ्राय लाबोनायबा जोङो माथो खानायखौ बेसे सिननानै थांखासै बिदि सानबाय आरो गोसो सिङाव ओमफ्राय डाइरेक्ट सिननानै फैखाबाय आरो खानायखौ हिन्जावा न' सिङाव ओंखारगासिनो आरोना दाबो ओंखारनाया जायाखैनो आरोना मैथा फैदो थाबनो थांसै मबाइलाबो बेटारि बारा गैया बेसेसिम भिडिअ खालामनो हागोन बेखौ मिथिया हाथायाव भिडिअ लानो हागोन ना हाया हाथायसिम बेखौ मिथिला मात्र दोङो 12% बेटारि दङ आरोना 12%। नायनोसै बेसे खालामनो हायो हानायखिनिखौ खालामनोसै सेन्देला नै पुरा पाराव थांनायनि पुरना जाजोब्बाय आरोना बेनि थाखायनो सेन्देल गोदान मोनसे लानांसिगोन नै इबो जबाय माने सेन्देला नै इ जनानै होबाय बेनि थाखायनो जिलाखौनो गानै गानै थांदोंमोन आरोना दहाय फुङावबो इ सेन्देल जिलाखौनो गानना थांदोंमोन आङो सापरियाव थांनायाव ओमफ्राय आरो बेसेथो गानबाय थानो होननानै नायनोसै गोदान सेन्देल माबोरै लानाय जायो नै लोगोफोर दानाबा थांनो ओंखारबाय आरोना माबाफोर खालि नुदों खोमा ना माबाफोर खालि मोनदों खोमा जोङो थाबायनानै थांनांसिगोन आरोना उपाय गैला दिनै रंजालि गैया मानो होनबाथाय रंजालिया बेयाव बिखुनजोना आलासि जाहैदों आरोना माने रंजालिया पुलिस थानायाव दोंहैयो आरोना आं दाखालि कलेज थांदोंमोन कलेज थाङियाव माने हेलमेट गानाखैमोन आरोना आं हेलमेट गानिनि थाखाय माने हमथानानै माने बाइकखौ गोजान लाखिबाय आरोना थानायाव ओमफ्राय दाखालि लायनो थांफिनदोंमोन आं ओमफ्राय हरदिया आरोना ओमफ्राय दा एसेबां रांबो गैया फाइन होनो थाखाय फाइन होनांगोनो फाइनखौनो बेसेबां होदों माने ना 20,000 होनदों आरोना दा 20,000 फाइन होनो थाखाय आंनाव एफा रां गैया आरोना ओमफ्राय बेनि थाखायनो दिहुननाय जाथ'वाखै ओमफ्राय हेलमेटनिल' नङा आरोना ओमफ्राय बिथिं आंनाव ड्राइभिं लाइसेन्सबो गैया नालाय ड्राइभिं लाइसेन्सनिबो माने बिसोरो सालानखौ दानखादो आरोना बेनि थाखायनो 20,000सो नांगोन होनना बुंदों आरो एफा फैसा होनानै आङो माबोरै दिहुननो दा इमान फैसा गैयाना बिथिं बेनि थाखायनो दिहुननाय जायाखै आरो माने जोबोद दुखु मोनदों आरोना गोसोखौ मानो होनोबाथाय दा बेफोरबायदि टाइमावबो थाबायबोनांगोन आरो इमान गोजान गारिना बारा आसा गैया गारिखौ दा बेसे गोबाव नेनो गोनां जायो बेसे गोबाव नेनो गोनां जाया मिथिला नायनोसै माबोरै जायो बिथिं मादार मोना नै मंगलबार फैगोन मंगलबारफोर लागै माने फैगोन होनना बुंदों आरोना ओमफ्राय बिसोर फैखांनानै मा जायो नायनोसै दिहुननो हायो ना हाया रंजालिखौ एसेबां फैसाथ' गैखाया जोंना एसेबां आमार फैसा अबाव होनानै ना बाइकखौनो लाबानो सानखाबाय माने थाबनो मबाइलावथ' बेटारि गैया बेसेबां भिडिअ बानायनो हागोन आसा गैया मैथा रंजालियाथ' गैया न'आव सानथामसोआनो जाबाय दुखु मोनदों ना मोनाखै दुखु मोनाखै नै अबाव दुखु मोननो मानो होनबाथाय इयो बेयाव बिखुनजो आलासि जानो थांदों होननायखाय माने मोजांसो मोनदों माने नायो आरो इथिं बिराद थाबायनो बायो आरो गारि गाखोनाय होनबाथ' बिराद बाखायो माने आं बेनि थाखायनो बिराद बरिं मोनदों नै लामायाव मोनफैबाय आरोना लोगोफोर गारिया खालि गारिया फैथ'वाखै नै बिथिं थाबायना फैगासिनो जोङो ओमफ्राय नै सायाव थाथ'नोसै आरो नै सायाव थाथ'नानै गारिखौ नेनोसै गारि बेफोरबायदि नेनायनि थाखायनो माने बिराद बरिं मोनो आरोना गारि नेनाय बिराद मोनसे बायो माने ओमफ्राय दाबायदियाव गोजां बोथोराव बिराद धुलाबो थायोना ओमफ्राय आं गगा मोनगासिनो आरोना फुरा गगा मोननाय लोमजानाय गुजुनाय हराथ' हरसे उन्दुनो हाखाया माने ना मुलि दा लाबोनांगोन मुलि जायाखै माबा जागासिनोमोन आं बोरि मुलि ना मा होनो ओमफ्राय जादोंमोन होनबाबो हामाखै आरोना दा फार्मासिनिफ्राय लाबोनांसिगोन मुलि मा जागोनलै बेसे गोबाव नेबाय थानांगोन दा गारियानो नेबाबो फैलाय मोनसे फैद' टेक्लाख्लाय लाखिगोन ना लाखिनाय नङाथाय इयो लाखिना लाखिया बायदि मैथा फिसा माथो 2,000 years later. नै लोगोफोर दानाबा घुगुनि जानोसै पुरि जाना लानोसै ओंखाम उखैनाय मोनदों दहाय फुंनिफ्रायनो ओंखामखौ जायाखैमोन नालाय बेखाय नै दाउदै घुगुनि जागासिनो मालाय बा चिकेन चावमिनबो जादों आरोना लोगोफोर बा मेथाइ माबाफोर जागासिनो
बेफोरखौ जाखांबाय आरोना दासो बिराद आलु गोसामोन माने मोदै गलांबाय नै मिथाना बिसोरा सावमिनफोरखौ जाखांना फैबाय आरोना लोगोफोर बिराद आलु गोसा खादों माने आलु दंमोन ना बे आलु खादोंमोन माने आंथ' हाखालामोन मेगन मोदै सोदै गसोमोन ओमफ्राय रसगुल्ला जानानैसो एसे मोजां मोनबाय माने स' लोगोफोर नै न'नि लामायाव दा मोनफैबाय आरोना ओमफ्राय मैथाया सिगां थांग्रोबाय आरोना दहायनो सिगां थांग्रोबाय इयो आङो दखानाव माने बाखि होनो दंमोन आरो फैसा थाइनैसो नङाबा गुबुननि माबा बिदिनो माबा जानाय बेखौ होदोंमोन आरो आं इयानो एसे लेट जाबाय ओमफ्राय थांग्रोबाय आरो मैथाया बेटारियाबो गैथारला आरोना सुइट अफ जाथारसिगोन बारा गैला 4% बेटारिया माने ओंखायनो हाथायाव भिडिअखौ लानाय जादों होनबाय गोलाव जाबाथाय माने बेटारिया जोरनाय नङामोन ना बेनि थाखायनो आरो फैनानै ड्रेस चेन्ज खालामनानै थाबायानो माने सिगांनो घन्टाखौ फुनानै लानोसै आथिङा मोनामजोबसिगोन खोमा खुलुमोन बोरांसिन लोगो दंना बे माथो मैगं थाइगंसो दा बानलु बे मा बुस्थु आयै आलुखौनो 5 केजि लाबोखाबाय बे मा बुस्थु मा होनथाय नामखौ मिथिया दा आंनिखौ मा होनथाय कमेन्ट खालामना खोन्थाहरलाय नै गरसि ना मा होनो गरसि दानबा नै दुन्दिया फान्थाव दुन्दिया हिन्जाव मानसिफोरनि फेभरेट फान्थावा मटर गोरलै खोमा दं एसे ना हेला गास गांग्रो माने आं सिनला गोना गालानानै ना फाग्लासो सेन्देलखौनो 300 गाहाम लादो आरोना नै सेन्देलफोराबो ओरैबायदि दाम जाबाय माने आंबो गाननो मोजां मोनदों आरोना रेजें मोनदों नालाय मबाइल चार्ज होनो कारेन्टआनो गैया माथो कारेन्ट गैया थैबाय दानोबा नै इ मबाइलखौनोथ' बानायदोंमोन आं डिसप्ले बानायनाया दहाय फुङाव लाबोनाय होनोमोन आरो आं बावगारदोंमोन माने दै देवबारबाथाय बिदिनो हाथायबाथाय माने कारेन्टखौ जोंथिं हेगारहरा माने देवबारबाथाय जोंथिं कारेन्ट हेगारहरा माने ओजा खामानि मावोनो आरोना जोंनि सिमेन्ट सापरियाव बेनि थाखायनो कारेन्टखौ हेगारहरा जाहैबाय माने 4टासोआवसो फैयो फुंनि 9टासोनिफ्राय थाङो 8टासोनिफ्राय ओमफ्राय 4टासोआवसो कारेन्टआ फैनाय जाखायोमोन दा मोनाबासो फैगासिगोन बायदि मोनदों बेटारि गैला 3%ल'सै बोग्रियालाय अबाव मोनजानो अबेनिफ्राय जानो देरबाय आरो बोग्रिया ना लाबोदो ना जानोसै खुलिलाय खिन्थालाय ना बिदिखौ ini पक्सनि ना मानैल' आरोना फैसा आग्लायदों आरो थांनानै फवासे माबा थैयो एसे गिदिर गिदिरानो मबाइल खायसे फिसा नुदों आरोना एसे गिदिरानो मानसिनि थैयोलै ना हाथा मानसिनि आरामसे थैयो ओमफ्राय माथो संगोन बेखौलाय मा मिथियालै गोथाव सङाबाथाय इहो जाखाबाय आंबो नै ओंख्रिखौ आं दाल'सो सायखांबाय आरोना नै आलु आरो मटर नै आलु आरो मटर इखौ दा नादो संनांसिगोन आरोना नाखौ एवफ्रामग्रोमोन सिगाङाव अरदाबावसो संनांगोन आरो नै अरदाबाव गेस गैया नालाय गेसखौ सोथ'नाय जायाखै माने दा सोथ'खाया माने आङो जेब्लासिम गोजां बोथोर थायोना अब्लासिम सोथ'खाया माने ओमफ्राय दा इखौ मोसौ फैदों माथो नै माने धुर मटरखौ एवना लाग्रोना नाखौ एवफ्रामग्रोना लानांगोन ओमफ्राय मटरखौ संनानै ओमफ्राय नाखौ उनाव एवफ्रामनानै नाखौ होफिननांगोन आरो मिथिखायो माबोरै नायदो इ माने मबाइल मोनबाय नालाय सिखार खालामानो ना नोङो हा सोरदोबा SMS गेलेदोंनाब्रा नायनि ल'खौ खोन्थालाय मबाइल मोनबाय नालाय सिखार खालामनाय नंला आरो एकदम थुबाय थाखासिगोन आरो दानाबा अर सुखांनांसिगोनलै लोगोफोर मा खालामनो आरो हाबा जाखांनायनि उनाव हिनजावफोरनि खामानिखौबो मावनो गोनां जायो हौवा मानसिफोरा उपाय गैला हाबा जाबाय जेब्ला बेफोरबायदि खामानिखौ मावखानांगोन नै बनफोरखौ इथिं लादो मा भिडिअ ब्लार जाबाय थायोब्रा नै बनखौ लाबाय इयो बिथिं दोनहरबाय उपाय गैया मावनो गोनां जाखायो आरो मावखानांगोनबो नालाय अर जरायनायनि थाखाय मा खालामनो मालाबा ओंखाम ओंख्रि सुनो गोनां जायो मालाबा दख'नाखौ सुनो होनो गोनां जायो
नै दानाबा अरा जोंबाय लोगोफोर माथ्र ओंखाम ओंख्रि संनायनिल' जुगार खालामनांसिगोन दा अरफोराबो रेडि जाबाय सारायाबो रेडि जाबाय दानाबा साराया दुंबाय थाव होदों मैथा सारायाव थाव होनांसिगोन थाव होनानै संनांसिगोन नाखौबो नै सायखांबाय मानैल' आरोना टुक्रानै गोलैगोन टुक्रासे बारा जागोन टुक्रासे बाराया आंनि जागोन आरो ना मा होनो मैथा थावा होदो थाव बुरजालाय उन्दै बारा बुरजा नाङा आं थाव बारा बुरजाबाथाय मोजां मोनजाया रुनाय ओंख्रिसो बांसिन गोथाव मोनजायो आरो ना आङो ओइ बिराद जाबाय थावा इदिलाय मानो गलथायदो थाव नांजोबनायनि हा साबियाखौ दामब्रबना लानानै थिफुला जोबगोन आखाइफ्रा सेमर' दानाबा नाया फिसासे लायबाय माथो माबाखौ इयाय लगायफाखालाय दहाय आलु मटर हानायखौ इयायनो लगायना होखालाय होमबानो वेस्ट थाङा रागाया लोगोफोर नै ओंख्रिया मोनबाय आरोना दानाबा जानांसिगोनल'सो आं फुंनिफ्रायनो ओंखामखौ जाखायाखैमोन आरोना एकदमबारे आं दिनै फुंनिफ्रायनो ओंखाम जानाय जाखायाखै आरोना दहाय फुङावनो थांदोंमोन हाथायाव ओमफ्राय माने बावगारना थादों माने ओंखाम जानो आसुरित आं बायदि मानसि थायो आरो ओंखाम जानो बावगारलायो माने दानाबा ओंखामखौ जानोसै ओंखामखौ जानानै लानोसै नै मैथाया खुरगासिनो इथिं आं माने दहाय फुंनिफ्रायनो जायाखै नालाय एकदमबारे नारिनि सिगां बिराद सादा आरोना उदैया ओंखायनो आं जाग्रोना लानोसै ओमफ्राय दा इथिं खुरगासिनो गावसोरनि थाखाय ओमफ्राय आं सिगाङावनो जाग्रोनोसै आरो मा दिनैसो फार्स्ट टाइम आरोना मटर गोदान जादो मटर गोरलै आरो स' लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव खालामबाय थाला आरोना बेसेथो जानाय लोंनाय भिडिअ देखायबाय थानो मालायफोरनि बायदि ना माथो बेफोरखौ दानबा भिडिअखौ मोजां नुबा नोंथांमोना बिसिमावनो दोनथ'नोसै आरोना आङो लाइक खालामदो शेयार खालामदो आरो साबसक्राइब खालामदो ना मा होनो बिथा